जों मानदाय थायो फाइसक बायजाक अमनि लगे तिनि जों अरो फाइने तिनि 19 एप्रिल नि फुङा जिसिरिव जों अरो फाइ चिनि मानदाय एलेकानि एमएलए स्वप्न देव बय फाइ माला फैगा जों बर बय थाय थानि कक सालायनाय ताकलाय बिसिनि अ लोकसभा चंमरिनि इलेक्शन नंतै फादि जों ताबुक चिनि मैडम फाइ कक सालायनो मैडम पुलियान लामसगो चिनि खरंनि मानफ्रि हामबाय चिनि खरंनो पाइफ्लिया हामबाय ताकलाय बिसिनि लोकसभा चंमरि तो बेलायनो जुदा तामनिके जों थांनाय बिसिरगो बकौमा लोकसभा चंमरि हाके जनरल इलेक्शन दक जों थांङै नुगि मानका जे आफुरगो खरकसा कैंडिडेट हाके खरकसा पॉलिटिकल पार्टीज बर इंडिपेंडेंटली बातलेमनि हायपन ताकलाय बिसिवंके जों नुगि मानका तिप्रामथा आईपीएफ ताय बीजेपी थानसाके ओ लोकसभा चंमरिनो बातलेन थांङै दं ताय आबनि ताय खाकसा दिगबो हायनो इंडिया अलायंस ने बरबो कांग्रेस सीपीएम अलायंस नि बरबो बातलेन थांङै दं गताबो मैडम न साइखना दि ओमो बुसं बुत थायो बु कन्स्टिट्युएंसी नि बा बुत पोलिंग स्टेशन को आबो ते के साइखना हामबाय तिनि तो वेस्ट नि जे लोकसभा चंमारि अबं गंगाय अबिराम मुकुमु नि सेंटर और 37 37 नि सेंटर कलायो तिनि मानदाय कन्स्टिट्युएंसी तंगो 62 पोलिंग सेंटर 62 न ताबो काहाम न चली तंगो ता कांगर सकबायजाक और तो बुबाग्रानि जेहेतु बुतार बा बुबाग्राव फाइनेबा बुबाग्राना लाम सकनानि हिनैनाय बुबाग्रान जों नासिंलायजाक अब लोकसभानि चंमारि अब बेलेखेन आलादा नों सामान अब थिंग तंगो तामनि हिमालय और वो बीजेपी तिप्रामथा आईपीएफ टी जोटनि प्रार्थी ओ प्रार्थी तो पास जोंना अब साइमान जाग न बनो गोबां बुट मार्जिन बाय पास खलायरिनानि बागैनो जों साइटो गै दंलायो साइटोंमा तो अब तामनाय चिनि अब बुसकां थांनाय विधानसभा निर्वाचन जों तो और गोबां मार्जिन बाय बुट पास खलायजाक तेसे और वो सीपीएम नि दंगो और वो सीपीएम तो आपरो सेकेंड पोजीशन दंगो काई थर्ड पोजीशन बीजेपी हायपनो सेकेंड पोजीशन फानो बरक जेसेपनो इंडिया महाजुट हिनैनाय प्रार्थी गै दंथुन इंडिया महाजुट न के बसा जागिया तामगाय जारा सीपीएम खलायनाय रगो और तो कांग्रेस नि प्रार्थी से याफा से बुट मारिनाय याफा बुट ननि केबो आबो मुचुं जागिया याफा केबो बुट दिगलाक तामगाय बुबाग्रानि जे थानचानि मारि हिनै जे तुइ फेमेनि ओ थानचानि मारिनो न सिओ जतन साइमानो बुबाग्रा जेखाने दंगो जतन थानचानि मारिनो दंगो आर जारा सीपीएम खलायनाय रगबो जखन विधानसभा निर्वाचन पाइनाय और तिप्रामथा जिति थांगो तिप्रामथा जिति मानि बागै अब आं एमएलए मानि परे चिनि तिप्रामथाव जारा सीपीएम तंनाय रग फाइपे बेख्या कांग्रेस तर करिनो कांग्रेस बर बुट मानायबा सीपीएम तंनाय रगबो बीजेपी थांका बाक्सा आर आईपीएफ टी थांका बाक्सा आर तिप्रामथा बाक्सा फाइका गै और सीपीएम तो करिनो आर बुट दिना तो याफा सिरिना हंका तो खरच तंनायबो याफाव रिगला कारण याफाव रिबो बरर अबनो चिंता खायो जों याफाव बुट दिखांकाय जों ता मंगनाय याफा बुट दिखांकाय चिनि डिमांड ताम तंनाय याफा बुट दिखांकाय आरो कि जों अरबो अलायंस अबो मावान चुकनाय ताम गांकाय याफा बुट दिखांकाय चिनि डिमांड जे तंगानि अबो ताम तंनाय नेक्स्ट जेनारेशन तामना अबो वान चुकनाय आरो अरबो वान चुकनाय पद्म फुलो पद्म खुंबो जों बुट दिखांकाय तामंनाय और गांकाय बुबाग्रानि एकड़ साइन खायजाक और वो त्रिपाक्षिक चुक्ति इंजाक ओ त्रिपाक्षिक चुक्ति वो चिनि हामनानि जानानि तंगो ओ हामनानि जानानि न नासिगिनो जतन बुट दिनाय अमहायके जतन वान चुकलायजाक खाखायो जारा नगो तंगे आसुक तंनाय रबो बरक बम हायकेन वान चुकै फाय बुट दिवानो और बेसी मार्जिन बाय बरम गोनां बिप्लब कुमार देव वो पास खायनाय मैडम तै कासे कक सोंमुं कम हायनो हास्टिनि जत तंग सों लोकरंनि खाव कासे कक सोंमुं आसाय दङ थांनाय इलेक्शनो चिनि आईपीएफ ति बा गुबुन पार्टी रक अमा हाकेनो भारत हाकटरनि मन्त्री संबाय बा सेंट्रल गवर्नमेंट बाय अमा हाकेन अलायंस खालायनो थाङै दङ बा एकॉर्ड साइन खालायमानि थांनाय बिसिरगो ओंमा हाय ताकलाय बिसियो बुदाति प्रमाथा बाय जे सेंट्रल गवर्नमेंट ओ एकॉर्ड साइन खालायमानि जे हिस्टोरी एकॉर्ड हनजांमानि ओ इलेक्शन पाइमानि परे लोकसभा चंबरि पाइमानि पलेचिन मानथाय सकतारेन कक साजागलाय तंमानि अमरक बस जरति कुबुइ इंनो बा सामंगो बस जरति खिक्लायजों आब्रंति साइखना खाखायो अब चिनि पुइतता विश्वास दंगो अब एकर तो साइन खलालायो साइन खलालाय फानो बाक्सा केप्लाय जाग्रक दंगो ओमफ्राय अब गांगाय चिनि पुइतता विश्वास बुबाग्राबा जे एकर साइन खायमानि अब तो अवश्य मानानि कक जों खाखायो मानाय ताम हिमालय जे जागाओ अमित शाह जी
अमित शाह जी अब जों बुल खालायके अब इतिहास किसा बुलुं खा अब तिप्रानो नायने हिंसा माने अब तो कम क गया है जे अमित शाह नि बुखु बै कक माने जे आरो सिमिया जे एकर छान खाइपुर सिमि कक साया त्रिपुराव फायै नाय जे और वो पूर्व सीट फायै नाय सिनि महारानी नि जे सीट माने बहुत तक पूर्व सीट बसावो पूर्व सीट फायै और वो कुमारघाट फायै नाय जे कक सामानि बुबाग्रानि बुमुं खोयनाय जे चिनि जे त्रिपाक्षिक चुक्ति न तुयनाय आबो रनाय हिनि साइकेल माने आबो बिन बुखु गय साइकेल मा आबो कम क गया जदि नु रियां तंखांका आबो बिन बुखु सिदाम करिंनाय आर जदि रियां हांका तिप्रा मथा बसुप तंगलाक बुबाग्रा बसुप तंगलाक पाहारंखा बुबाग्रानि राजनैतिक पाहारंखा तिप्रासानि राजनैतिक पाहार जतन थानचानि मारिनि बिसिंति तंगो जदि न बरक जदि अबन कार्यकारी खलाया हांका बा जों ताम पदक्षेप नाहाय मान आबो बुबाग्रा न नायनाय जोंबो जतन रेडि तंगो बुबाग्रानि लगेवो आंदोलन तो कायसा बै थागिया आंदोलन तो स्टेप बाय स्टेप नाय और आंदोलনের माध्यमे संविधान फानसे संशोधन खायमान हांकाय संशोधन खायनानि बागै नाय जोंबो रेडि दङ हामबाय थानायो हागतनि मन्त्रि अकरा नरेन्द्र मोदी फाइथांमोननि आगोल लोकरंनि खातुंमुं ताइ तंथुमुं बुसुजरति बसखां आवगजार आव अबनो जों चिनो दुईटा सीट दङ त्रिपुराव दुईटा सीट न नरेन्द्र मोदी जी न उपहार होनानै आबनो जों चंलायो तामनि हिमालय चिनि मानथाय सक्ताय हयते मानानि बागै नाय जे त्रिपाक्षिक चुक्ति वो जों इतिहासनि बागै कक सावो चिनि इतिहास कमाय थाखायनो इतिहासनि कक सावो त्रिपाक्षिक चुक्ति बो इतिहासनि कक दङ भाषानि बागै आन्दोलन खायो अरबो तो ल्याङ्ग्वेजनि कक दङ अरबो तेबो दङ कालचारनि ति कक सावो कालचारनि कक दङ जों आइडेन्टिटी क्राइसिस जों दंखा माइक्रोस्कोपि माइनरिटी इंगानि थाङै दंखा आ जागाव जों बासाव थानचानि मारिनि बिसिंतै जों अबनो जों माका सुनायनि जे जों सालाय फेमानि और आइडेन्टिटीनि कक दङ आइडेन्टिटीनि बागै कक मासानाय आर हानि पावर लैंड राइट्सनि बो और दङ अब कार्यकारी खलायजाकनाय तेबो दङ और वो राजनैतिकनि पावर चिनो राजनैतिकनि अधिकार करिखा जों राजनैतिक खाने पर्छ चिनो और अधिकार करिखा मेजोरिटी मास्ट बी ग्रान्टेड मेजोरिटीनि कक न नांगौ जारा विधानसभा आसुकनानि हिंका मुख्यमंत्री जानानै हिंका मेजोरिटी न नांगौ ओंखाय आरोबो जों आलादा रायजो सानै दंमानि जों आरोबो ग्रेटार त्रिपुरा लेण्ड सानै दंमानि ओ राजनैतिक अधिकारनि बिसिंतिनो जों आलादा रायजो खायनायनिबो सम्भव अब त्रिपाक्षिक चुक्तिनि बिसिंति औ मैडम के पाइथन को मन तंनाय ताकलाय थांनाय बिसिरगो बा जनरल इलेक्शन को जों गोबां थायो नुगै मानका जेफ्रो पोलिंग स्टेशन नगो इलेक्शन बोर्ड लाइथानि गोबां ईवीएम मेशिन नस्ट रंलाय मानि बा पद्रे पद जों जाल केबें खालेमन अमहाय दिनैनि अ सालो जे इलेक्शन ओंगै तंमानि ताबखो जते मुसा केबें मुर तंग ईवीएम मेशिन नंग तै कोनो जुदा हामि ओंमारो गतंग ता तो ईवीएम मेशिन रगनि तो ताक्सु जरा तो खबर खनायाको और अधिक मदेक रगो नष्ट रगो उंगो आगिबो अमहाय उंना आं खबर नाहायनाय जायाको और ताछाड़ा आगिनि इलेक्शन शुधु ईवीएम या आगिनि इलेक्शन बुलाय टगलाय बतंगो ताबुंनि इलेक्शन कांका एकदम नीलार न हिमानो शांत शिष्ट भाबे न बुट चली तंगो ताम हिमालय বিরোধী শূন্য ন মাহি জানাইবলা যারা বিরোধী রগনি ক্ষমতা করে যারা বিরোধী তংনাই রগ আর সিপিএম বকরে কংগ্রেস বকরে আবনি বাগিনো শান্তশিষ্টভাবে আর নির্বাচন হই তঙ্গ আর শান্তশিষ্ট কোনো আর ককরে ভায়োলেন্স করে মেশিন নষ্ট দং আম খুশ খাই মানাই না ওখানা কাছে কুসু জাগাও আব তো ওনানি কক মেশিন বা হামবাই পাইথেন তাবো লুকরংনি বাগै তাম কক জার মং তংনাই हामबाय जत लोकरत्न जतन आं खाका हामिया फारो दिनैनि निर्वाचन बेलायनो गुरुत्वपूर्ण निर्वाचन निर्वाचन खा चिने थानचानि मारिनि बिसिंते हातै दफानि बागै यक्सानानि मोथांजाकनानि बागै नाय डेभलपनि बागै नाय जतन साइमानो त्रिपुरा राज्यनि बररक और बुबाग्रा त्रिपाक्षिक चुक्तिनि बिसिंति ख्लायनाय जों अरबो बीजेपी तै आईपीएफटी तै त्रिपुरा मथा एलायन्स गभर्नमेन्ट अब जों आसुकजाक चिनिबो मन्त्रि दंग सामुं खायना थांतानि ताबुक ताइसा केबें मुं तंगलाक जों सामुं गाहामखायनो खायमानाय आरो सामुं खायनानिबो सुजुग रिदि ताइ जतन थानचानि मारिनि बिसिंति फान दिदि बुबाग्रानि बिसिंतिनो जों मोथांजांनाय ताइ फियक जांनाय ताइ आशा अब आशा ताइ बिश्वास दंग जों अनेक राजनैतिक खालायका राजनैतिकनि बिसिंति जों जत
आंचलिक दल न जों खलायनायखा ना कांग्रेस बो खलायखा और बीजेपी खलायखा सीपीएम खलायखा बेबाग न खलायनायखा ओंखाय ताबो लास्ट अफ दिस जों बुबाग्रानो जों सुजुग रिनानि दरकार सुजुग रिवै नायनायानो बुबाग्रानो बिसिंथिसे जों फियक जाकनाय हामबाय आसुमा बेलाय हामबाय मेडाम जरामान बागै लामसगो चिनि खरंनि मांफ्लिवो ताबुक जों मान्दै कन्स्टिटुएन्सि फाइसक पाइजाक सालकदों मा जरा नासिमन यागलो तिनि अजरा फाइसक पाक्या वेस्ट रिफा लोकसभा सीटनि चंबारी तिनि जों मान्दै थायो फाइसक पाइजाक अमनि लगलगी तिनि जों अर फाइने तिनि तिनि 19 एप्रिल नि फुङाजि सिरिव जों अर फाइ चिनि मान्दै एलेकानि एमएलए स्वप्न देव बय फाइ माला फैगा जों बर बय थाय थानि कक सालायनाय ताकलाय बिसिनि अ लोकसभा चंबारीनि इलेक्शन नंतै फादि जों ताबुक सिनि मेडाम फाइ कक सालायानो मेडाम पुलियान लामसगो चिनि खरंनि मांफ्लिवो हामबाय चिनि खरंनो पाइफ्ले हामबाय ताकलाय बिसिनि लोकसभा चंबारी तो बेलायनो जुदा ताम हिंके जों थांनाय बिसिरगो बकौमा लोकसभा चंबारी हाके जेनेरल इलेक्शन दक जों थांङै नुगि मानका जे आफुरगो खरकसा कैंडिडेट हाके बा खरकसा पॉलिटिकल पार्टीज बर इंडिपेंडेंटली बातले माने हायपन ताकलाय बिसिवंके जों नुगि मानका तिप्रामथा आईपीएफ ताय बीजेपी थानसाके ओ लोकसभा चंबारी नो बातले थांङै दं ताय आबनि ताय खाकसा दिगु बाहायनो इंडिया अलायंस ने बर कांग्रेस सीपीएम अलायंस नि बर बातले थांङै दं गताबो मैडम न साइखना दि ओमो बुसं बुत थायो बु कन्स्टिट्युएंसी नि बा बुत पोलिंग स्टेशन को आबो ते के साइखना हामबाय तिनि तो वेस्ट नि जे लोकसभा चंबारी अबं गंगाय अबिराम मुकुमु नि सेंटर और 37 37 11 37 37 नि सेंटर कलायो तिनि मान्दै कन्स्टिट्युएंसी दंगो 62 पोलिंग सेंटर 62 न ताबो काहाम न चली दंगो ता कांगर सकपाजाक और तो बुबाग्रानि जेहेतु बुतार बा बुबाग्राव फाइनेबा बुबाग्रानो लामसकनानि हिनैनाय बुबाग्रान जों नासिंलायजाक अब लोकसभानि चंबारी अब बेलेखे आलादा नों सामान अब थिंग दंगो तामनि हिमालय और वो बीजेपी तिप्रामथा आईपीएफ टी जोटनि प्रार्थी ओ प्रार्थी तो पास जोंना अब साइमान जागनो बनो गोबां बुट मार्जिन बाय पास खलायरिनानि बागैनो जों साइटोगै दंलायो साइटोंमा तो अब तामनाय चिनि अब बुसकां थांनाय विधानसभा निर्वाचन जों तो और गोबां मार्जिन बाय बुट पास खलायजाक तेसे और वो सीपीएम नि दंगो और वो सीपीएम तो आपरो सेकेंड पोजीशन दंगो काय थर्ड पोजीशन बीजेपी हायपनो सेकेंड पोजीशन फानो बरक जेसेपनो इंडिया महाजुट हिनैनाय प्रार्थी इंगै दंथुन इंडिया महाजुट न के बसाजागिया तामगाय जरा सीपीएम खलायनाय रगो और तो कांग्रेस नि प्रार्थी से याफा से बुट मारिनाय याफा बुट नेनि केबो आबो मुचुं जागिया याफा केबो बुट दिगलाक तामगाय बुबाग्रानि जे थानचानि मारि हिनि जे तुइ फेमेनि ओ थानचानि मारिनो न सिओ जतन साइमानो बुबाग्रा जेखाने दंगो जतन थानचानि मारिनो दंगो आर जरा सीपीएम खलायनाय रगबो जखन विधानसभा निर्वाचन पाइनाय और तिप्रामथा जिति थांगो तिप्रामथा जिति मानि बागै आबो आं एमएलए मानि परे चिनि तिप्रामथाव जरा सीपीएम तंनाय रग फाइपे बेख्या कांग्रेस तर करिनो कांग्रेस बर बुट मानायबा सीपीएम तंनाय रगबो बीजेपी थांका बाक्सा आर आईपीएफ टी थांका बाक्सा आर तिप्रामथा बाक्सा फाइका गै और सीपीएम तो करिनो आर बुट दिना तो याफा सिरिना हंका तो खरकसो तंनायबो याफाव रिगला कारण याफाव रिबो बररो अबनो चिंता खायो जों याफाव बुट दिखांकाय जों ता मंगनाय याफा बुट दिखांकाय चिनि डिमान्ड ताम तंनाय याफा बुट दिखांकाय आरो कि जों अरबो अलायंस आबो मावान चुकनाय ताम गांकाय याफा बुट दिखांकाय चिनि डिमान्ड जे तंगानि अब ताम तंनाय नेक्स्ट जेनारेशन तामना आबो वान चुकनाय आरो अरबो वान चुकनाय पद्म फुलो पद्म खुमबो जों बुट दिखांकाय तामंनाय और गांकाय बुबाग्रानि एकर्ड साइन खायजाक और वो त्रिपाक्षिक चुक्ति इंजाक ओ त्रिपाक्षिक चुक्ति वो चिनि हामनानि जानानि तंगो ओ हामनानि जानानि न नासिगिनो जतन बुट दिनाय अमहायके जतन वान चुकलायजाक खाखायो जरा नगो तंगे आसुक तंनाय रबो बरगबो अमहायकेन वान चुगै फाय बुट दिवानो और बेसी मार्जिन बाय बरम गोनां बिप्लब कुमार देव पास खायनाय मेडाम ताय कासे कक सोंमुं कमा हायनो हास्टिनि जत तंग सों लोकरंनि खाव कासे कक सोंमुं आजायै दङ थांनाय इलेक्शनाव चिनि आईपीएफ टी बा गुबुन पार्टी रक अमा हाकेनो भारत हाकटरनि मन्त्रि संबाय बा सेंट्रल गभर्नमेंट बाय अमा हाकेन अलायंस खालायनो थाङै दङ बा एकर्ड साइन खालायमानि थांनाय बिसिरगो ओंमा हाय ताकलाय बिसियो बुदाति प्रमाथा बाय जे सेंट्रल गभर्नमेंट एकर्ड साइन खालायमानि जे हिस्टोरी एकर्ड हनजांमानि
o election paimani pore Lok Sabha chongbari paimani pole chin manthai soktai ren kok sajaklai tongmani omorok bese jorti kubui ingno ba samungo bese jorti khiklaijong abrong ti saikna খাখায়ো অব চিনি পুইততা বিশ্বাস দङ অব একর তো সাইন খেলালাयो সাইन খেলালাই পানো বাক্সা কেপলাই জাগ্রক দङ ओमफ्राय अब हंगांखाय चिनि पुइतता বিশ্বাস बुबाग्राबा जे एकor साइन खाइमानि अब तो अवश्य मानानि कक जों खाखायो मानाय तामनि हिमालय जे जागाओ अमित शाहजी अब जों बुल खालायगा अब इतिहास किचा बुलुंखा अब तिप्रानो नायने हिसामानि अब तो कम कगिया हायसे जे अमित शाहनि बुकु गय कक मानि जे आरो सिमिया जे एकor साइन खाइपुर सिमि कक साया त्रिपुराव फायैनाय जे अरवो पूर्व सीट फायैनाय सिनि महारानी जे सीट माने बहुत तक पूर्व सीट बसाओ पूर्व सीट फायै और वो कुमारघाट फायैनाय जे कक सामानि बुबाग्रानि बुमुं खोयनाय जे चिनि जे त्रिपाक्षिक चुक्ति न तुयनाय आबो रनाय हिनि साइकेलां माने आबो बिन बुखु गय साइकेलां मा आबो कम कगिया जदि नु रियां तंखांका आबो बिन बुखु सिदाम करिंनाय आर जदि रियां हांका तिप्रा मथाबो चुप तंगला बुबाग्राबो चुप तंगला पाहारंखा बुबाग्रानि राजनैतिक पाहारंखा तिप्रासानि राजनैतिक पाहार जतन थानचानि मारिनि बिसिंति दङ जदि बरक जदि अबन कार्यकारी खलाया हंगाबा जों ताम पदक्षेप नाहायमान आबो बुबाग्रानो नायनाय जोंबो जतन रेडि दङ बुबाग्रानि लगेवो आंदोलन तो कायसा बाय थागिया आंदोलन तो स्टेप बाय स्टेप नाय और आंदोलনের माध्यमे संविधान फानसे संशोधन खायमान हंगांकाय संविधान संशोधन खायनानि बागै नाय जोंबो रेडि दङ हायसे हामबाय थानायो हागतनि मन्त्रि अकरा नरेन्द्र मोदी फाइ थांमोननि आगोलाव लोकरंनि खातुंमुं ताइतं थुमुं बोसो जरति बोसखां आवगजाक आव अबनो जों चिनो दुइटा सीट दङ त्रिपुराव दुइटा सीट न नरेन्द्र मोदी जी न उपहार होनानै आबनो जों टंलायो तामनि हिमालय चिनि मानथाय सकताय हयते मानानि बागैनाय जे त्रिपाक्षिक चुक्ति वो जों इतिहासनि बागै ककसावो चिनि इतिहास कमाय थाखायनि इतिहासनि ककसावो त्रिपाक्षिक चुक्ति इतिहासनि कक दङ भाषानि बागै आन्दोलन खायो अरबो तो ल्याङ्ग्वेजनि कक दङ अर तेबो दङ कालचारनि ति ककसावो कालचारनि कक दङ जों आइडेन्टिटी क्राइसिस जों दंखा माइक्रोस्कोपि माइनरिटी इंगानि थाङै दंखा आ जागाव जों बासाव थानसानि मारिनि बिसिंतै जों अबनो जों माखासुना हिनि जे जों सालाय फेमानि और आइडेन्टिटीनि कक दङ आइडेन्टिटीनि बागै कक मासानाय आर हानि पावर लैंड राइट्सनि अर दङ अब कार्यकारी खलायजाकनाय तेबो दङ और वो राजनैतिकनि पावर चिन राजनैतिकनि अधिकार करिखा जों राजनैतिक खाने पर्सन चिन और अधिकार करिखा मेजरिटी मास्ट बी ग्रान्टेड मेजरिटीनि कक न नांगौ जारा विधानसभा आसुकना हिंका मुख्यमंत्री जाना हिंका मेजरिटी न नांगौ ओंखाय आरोबो जों आलादा राज्य सानै दंमानि जों आरोबो ग्रेटार त्रिपुरा लेण्ड सानै दंमानि ओ राजनैतिक अधिकारनि बिसिंतिगिनो जों आलादा राज्य खायनायनिबो सम्भव अब त्रिपाक्षिक चुक्तिनि बिसिंति औ मैडम के पाइथन को मन तंनाय ताकलाय थांनाय बिसिरगो बा जनरल इलेक्शन को जों कुमा थायोनो गय मानका जेफ्रो पोलिंग स्टेशन रगो इलेक्शन बोर्ड लाइथानि कुमा ईवीएम मेशिन नस्त रग लाइमानि बा पद रिपोर्ट जोंगाल केबेम खालेमान अमहाय तिनिनि अ सालो जे इलेक्शन अंगि तंमानि ताबखो जते मुसा केबेम मुर तंग ईवीएम मेशिन अंगते कोनो जुदा हामि अंगमार गतंग tak to ईवीएम मेशिन रगनि ति तो ताकसु जरा तो खबर खोनाया को आर अदेक मदेक रगनो नस्त रगबो उंगो आगिबो अमहाय उंना आं खबर नाहाय नाय जायाको आर तासारा आगिनि इलेक्शन सुदु ईवीएम या आगिनि इलेक्शन बुलाय तगलाय बतंगो ताबुंनि इलेक्शन कांका एकदम निलार न हिमानो शांत शिष्ट भाबे न बुट चली तंगो ताम हिमालय বিরোধী শূন্য ন মাহি জানাইলা যারা বিরোধী রগনি ক্ষমতা করে যারা বিরোধী তংনাই রগ আর সিপিএম বকরে কংগ্রেস বকরে আবনি বাগিনো শান্তশিষ্টভাবে আর নির্বাচন হই তঙ্গ আর শান্তশিষ্ট কোনো আর ককরে ভায়োলেন্স করে মেশিন নষ্ট দং আম খুশ খাই মানাই না ওখানা কাছে কুসু জাগাও আব তো নানি কক মেশিন বা হামবাই পাইথেন তাবো লুকরংনি বাগै তাম কক জার মতং নাই हामबाय जत लोकरत्न जतन आं खाका हामिया फारो तिनिनि निर्वाचन बेलायनो गुरुत्वपूर्ण निर्वाचन निर्वाचन खा चिनि थानसानि मारिनि बिसिंते हाते दफानि बागै यक्सानानि मोथांजाकनानि बागैनाय डेभलपनि बागैनाय जतन साइमानो त्रिपुरा राज्यनि बररक और बुबाग्रा त्रिपाक्षिक चुक्तिनि बिसिंति खालायनाय जों अरबो बीजेपी तै आईपीएफटी तै त्रिपुरा मथा एलायन्स
गभर्नमेन्ट अब जों आसुकजाक चिनिबो मन्त्रि दंग सामुं खायना थांतानि ताबुक ताइसा केबें मुं दंलाक जों सामुं गाहामखायनो खायमानाय आरो सामुं खायनानिबो सुजुग रिदि ताइ जतन थानचानि मारिनि बिसिंति फान दिदि बुबाग्रानि बिसिंतिनो जों मोथांजांनाय ताइ फियक जांनाय ताइ आसा अब अचिनि आसा ताइ बिसास दंग जों अनेक राजनीति खालायका राजनीतिनि बिसिंति जों जत आঞ্চলিক दलनो जों खालायनायका ना कांग्रेस बो खालायका और बीजेपी खालायका सीपीएम खालायका बेबाग न खालायनायका ओंका ताबुक लास्ट अफ दिस जों बुबाग्रानो जों सुजुग रिनानि दरकार सुजुग रिवै नायनायानो बुबाग्रानि बिसिंतिसे जों फियक जाकनाय हामबाय आसुक बेलाय हामबाय मैडम जरामान बागै लामसगो चिनि खरंनि मांफ्लिओ ताबुक जों मानदाय कन्स्टिट्युएन्सियाव फाइसक